आं नोंखौ दाबो बजबनानै लागोन आं दा गुबुन हिनजाव लानाय माने नोंनि फिसाफ्रा सान्थि थानाय नङा बिमा मा नों फैफिननो हागोन जों नोंखौ गोसोखाङो जोंहाबो समाज दं जोंहाबो रायजो राजा दङ आरो मोजां मोजां नों फैफिनदो अननानै बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय दा लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट आरो जोबोद मोनसे सिरियास आपडेट नोंथांमोननो आं शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गोबाव सम जोबथेसालियाव न्यायनि केस नांनानै जोबनानै दोनजानाय बर'नि बिर जोहोलाव सार गान्दा बसुमतारी बिथांनि बिसिया जेलाव थाबाय थानाय समावनो गारनानै गुबुनजों हाबा जाहैदों आरो बेहा गोबां गथ' गथायबो दङ माने हाबा जाबाय फिसा फिसौबो मोनजोबलायबाय दा ओरैबायदि दुखु फोरमायदों आरो बै बिसिखौ फैफिननायनि आरो गोबांथार माखासे बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम दिनै आङो जोबथेसालिनिफ्राय गोबाव सम जोबथेसालियाव गावनि जिउखौ जाबन जुबन होनानै दिनै सारमोननि अननायाव आङो न'आव फैनो जोबथेसालिनिफ्राय गनानै आं न'आव सफैबाय दा सफैनानै आं माखासे मानसिखौ लोगो मोनफैयाखै दा आंनि फेमिलि गान्थ्रि बसुमतारीया दा बे न'खरखौ नागारनानै थांदों आरो बियो जों खोनानो मोनदों बा जों आसा खालामदों फिसाफोर दङ नै फिसौजो सासे मोनबाय बे बिमा बिजामादै फिसाला ओमफ्राय बेहा सोलायनायनि थाखाय आंनि हिन्जावा गोसोखौ सोलायनायनि थाखाय बुहुद सम दङ मालाबाबो दासान आं दिनै गुबुन हौवाजों गावनि बुहुलाव हाबा जाहैफ्लांबाय होननानै दिनै आं नों फैफिनोब्ला आं नोंखौ दाबो बजबनानै लागोन आं दा गुबुन हिनजाव लानाय माने नोंनि फिसाफ्रा सान्थि थानाय नङा बिमा गोदाव सोराव जागोन आं बेनि थाखायनो नों आंजों फैफिनोबा आं नोंखौ बजबनानै लागोन सिगाङाव जेरै संसार जाबोदों बेबायदि संसार जागोन जेबो सिन्था खालामनो नाङा नोङो सिगाङाव आंनि माखासे भुलफोरबो दंमोन जानो हागौ आंखौ निमाहा होनो ओमफ्राय जों नोंखौ जे गासिबो नोंखौ आङो गासिबो दायफोरनि बिसिबां दाय दं आं नोंखौ खेमा होगोन बिमा नों फैफिन आं एसेबां आसा खालामगासिनो नोंनि फिसालाया दिनै न' सिङाव उन्दुआ बिराद लोमजागासिनो दिनै बिफाखौ मोनबोबाय बे हास्थायै दाना बिफानि खहायाव मा जाहैबाय बे आइखौबो जों बयबो जयैनो मोनसिमजोबबा हामगौ होननानै सिन्था खालाम लोमजागासिनो दङ नों फैफिन नोंखौ जों गोदाव सोराव खालामा मालाबाबो दा जेन'बा बिसोरथ' हाबा जाहैदों नोंगौ आंजोंथ' डाइभर्स जायाखै आं जेलावसो दंमोन आंजों फाथैलाय बिसियाखै दा आंहा बुंनांगौआ बेनो बै मोनसोरगाव गामिनि बे बिथांमोनहा सासे गथ' गथाय गोनांखा मानसिखौ बोरै हाबा होनो हाखो बेहाय जेन'बा बे गामिनि गारजेन मानसि गैया नामा बेखौ साननो हानाय सासे फिसाय गोनां बेबो गुबुनबा जेबो नङा आं दिनै हारिनि जिउ बाउसोमग्रा बिनि हिनजावखौ दिनैहाय बे जायगायाव बेनि रायजोआ बोरै हाबा होनो हाखो बे गावबुराया बोरै हाबा होनो हाखो बिनि हाब भाबखौ मिथियाबा दा खोथाया बे फैदों आंनि हिनजावखौ अननानै हगारहर जेबो नङा जों गासिबो रायजो राजाखौ लानानै जों मिलायगोन जों बेहाय दावराव दावसि जाया नांलाय खमलाय खालामा दा बिथाङा आंनि हिनजावखौ लांनानै दंहैयो बिथांनिसिमबो आं नोंखौ जेबो खालामा नोंखौ आं जेबो केस खालामा आंनि हिनजावखौ मोजां हगारहर आं खावलायदों आंहा गथ'फोर दङ आं नोंसोर सिगाङाव संसार जाबाय बेखौ नों जेबो साननो नांला हिनजावखौ आंनो हरफिननांगौ नामा आङो बिनि सायाव मा आं बिथाङा जुदि आंनो हिनजावखौ हरफिनाब्ला आंहा गोबां एभिडेन्स दङ आरो बे एभिडेन्सनि गेजेराव आङो माने सहायनांगोन आङो समाजनि हेफाजाब लानांगोन आइ आफाखौ हेफाजाब लानांगोन आं बिथाङा हराबा आङो आइ आफाजों समाजजों गोरोबनानै आङो बेखौ एफआइआर होनाय जागोन हिनजावखौ आंनो नांगौ आरो समाजनि माखासे गोनांथि लानाय जागोन
माखासे खोथाया बेखौ हरसिमाबा समाजनि आयेन बायदि आं खारगोन आरोखि जोंहा जेबो माबा आपत्ति गैया फैफिननानै थाफैनो हागोन न'आवनो फैफिननो दे नों जोंखौ दा जों दाबो नोंखौ नेनानै दङ बाबाया जेबो खालामा बाबाया नोंखौ जेबो खालामा नों फैफिननो हागोन जों नोंखौ गोसोखाङो फैफिनदो नों आयै जोंखौ अननानै आङो बिहामजोखौ बै समनिफ्रायनो आङो नेनानै दङमोन नाथाय मानि आंनि फिसालाया बेसेबां बोसोर जेल जानांदों फिसाला गैयैयाव नों मानो मालायनि खोथा लानानै बेबादि हाबा जाखोमा हैया आरो बे रायजोआबो मानो फिसाइ गोनां फिसा गोनांखौ मानो हाबा होखुमानानै होखो जोंहाबो समाज दं जोंहाबो रायजो राजा दङ आरो मोजां मोजां नों फैफिनदो अननानै जों नोंखौ जेबो खालाया अननानै फैयोबा जोंनोबो मोजां नोंनि फिसाया जे बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जेल जानानै दा नोंखौ हास्थायनानै दं आरो उन्दैनिफ्रायनो गारनानै थांबाय बे गथ'फोरखौ आङो उन्दैनिफ्राय फेदेरजासे आं खांबोबाय दिनै बिफा मोना बिमा मोना जानांबाय फिसौफ्रा बुद्धि रोंजोब्बाय सासेया हाबा जाबाय बेखौ अननानै नोङो फैफिनथारनांगोन जोङो आरो फैफिनाबा जों एरेस्ट खालायनाय जागोन खुलुमबाय आं नैबे जोंनि गान्दानि न'खरनि आरो गामिनि जानानै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे बिनि हिन्जावा जे बे गोबाव जेलाव थानाय समावहाय जे दस्राजों बेबायदि एसे मोजां मोनलायनाय बायदि जानानै खारखोमालांनाय साइसआवसो जादों दा बेवहाय बियो गोबाव सम जेलाव जानानैबाबो बियो दिनैहाय न' फारसे सफैफिनबाय दा न'आव सफैनानै बियो मोनफैबाय जे बिनि हिन्जावा गैया आरो बिनि न'खरा बेसेबां दुखुआव सैनानै दङ गथ' गथायफ्रा आलाय सिलायैनो देरबोबाय दा बिसिनि न'खरा दा खौसेयै आरो बियो गावनि असे बिसिखौ हास्थायफिनदों दा जोंबो बेखौनो लुबैयो जे कान्ट्रिया अननानै जे गावनि फिसाय आरो फिसाफोरखौ मोखां नायनानै आरो न'खरखौ मोजां खालामफिननो जेन हास्थायो आरो गावनो गोसो जानानै जुदि बेवहाय फैफिनोबा बे न'खरा गासिबो वेलकाम आरो रायजोफ्राबो बेबायदिनो वेलकाम आं बेखौनो बुङो आरोना अननानै फैफिनदो बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो बिजामादै जानानै आइखौ खावलायदों नों फैफिनदो आयै जोंनि मोखांखौ नायनानै आफायाबो नोंखौ जेबो खालामा नों फैफिनदो आयै आंनि बे गान्दानि गामियारि साखाथिनि जानानै दा बिथाङा जेलाव थानायाव जों समाजारि खुंग्रा हिसाबै आं समाजारि नेमखौल' बुंनो सानबाय जेराव बिथाङा जेलाव थानायाव बे समाजारियाव बिहा फिसाय दंखायो बेखौ बे गामियारि गोराफ्रा बा बे न'खरनि बेक्तिफ्रा बे मोनसोर गामिनि रायजो राजाफ्रा बोरै हाबा होनो हाखो बिनि सायाव एसे आङो दायखौ नुहुरदों दाना बिथांमोनहा गामियारिनिफ्राय एनअसिबो हराखै आरो डाइभर्सबो जायाखै बे समाव बियो समाजारि बेरेखा होननानै बिथांमोननिखौ आङो एसे बुंनाय जाबाय दा बे बिहामजोआ फैफिनोबा मोजां जोङो दङ बेवहाय दा बियो गावनि असे जोनोम होनाय फिसाखौ बेहा गुबुन आरो हिन्जाव लाबोयोबा न'खरा बेले बेजे जायो संसार जानायाव बे समाजारियाव जों बेखौ दा नुखानाय बेखायनो बे बिहामजोआ फैफिनोबा समाजारियाव मोजां जागोन होननानै बेवहायनो आं खावलायनाय जोङो आंनि बिबनाय फिसा जायो गान्दाया दिनैहाय बिथाङा जेलाव 11 बोसोर जेल जोबथेसालियाव थानानै बिथाङा मैया दाखालि जेलनिफ्राय उदां जाबोबाय फैनायनि नायफैबा बिथाङा गावनि आंगोनि बिसि बिथांखौ नुफैनो मोनाखै दा बै समावहाय जाय मानसिया मोनसोरगाव गामियावहाय हाबा जाहैदोंमोन एबा जुलि जाहैदोंमोन नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो एनअसि हरनाय जायाखै गामिनिफ्रायबो जेबो गावबुरा थुबुराफ्राबो जेबो एनअसि हरनाय जायाखै बिथांनि हाबा जाखुमाहैनायखौ मोनथियाखैमोन दा बिथाङा गावनि आंगो बिसिखौहाय दिनैहाय फैफिनजानो लुबैदों आरो न'खरनि गावनि फिसाला आरो बिजामादै फिसाजो बिमा गासिबो लानानै दिनैहाय बिथांखौहाय गान्थ्रि बिथांखौहाय दिनैहाय हांख्रायहरफिननाय जादों बिथाङा गावनि गोसो खुसियै फैफिननो हागोन आरो बिथाङाबो गान्दायाबो दिनै गोसो खुसियै नाजावना लाफिनगोन आं बेखौनो खावलायहरनाय जाहैबाय बिथाङा अननानै फैफिनथों समाजनि आयेन बायदि खारनाय जागोन बेखौ बुंखानाय जाहैबाय आरोखि आदाया दिनै जेलनिफ्राय गबोबाय अननानै फिसौफोरखौ अनना फैफिनदो बाजै थारैनो नोंथांमोना नुनानै बुजिखाबाय गान्दा सार जाय बर'नि बिर जोहोलाव
गोबाव समनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय जोबनानै दोनजानानै दिनै उदाङै न'आव फैबाय आरो बे न'आव फैनाय समाव न'खरनि गासैबो बाय बाहागि बिसि फिसा गोरोबलायनानै सुखुनि संसार सोरजिनो जे सिमां दङमोन बे सिमाङा माने बै सारनि थाखाय गेदेर आसखान्दा जानानै दङ आरो माने थाबाय। दा अब्ला सानासै सासे बर' बिमाया गावहा जे फिसालाफोर दङ गेदेर गेदेरनो आरो गावनि फिसाया हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै हारिनि जारिमिन हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय गेदेर मोनसे हारिनि खामानि मावनानैसो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। दा बे सासे दायनिगिरि नङा, सासे गेदेर गोरोन्थि मावनानै जोबथेसालियाव जोबनानै थाजायाखै। दा बैफोर समखौ मानो नेयासै? दा आंनि फिसाया सानसे समावब्लाबो फैगोन, आं बेखौ नेनानै थागोन। आं थैजासिम बेफोरबायदि आंनि जिउआ थैजासिमब्लाबो आं आंनि फिसायखौ नेगोन जाय आंनि फिसाया हारिनि थाखाय खामानि मावनानै दङ। दा बेफोरखौ मानो सानासै सासे बर' बिमाया? दिनै माने बिराद बिखा खामथाव जाय गान्दा सार बिथाङा जि मिजिं दङ बे मिजिङा माने जाफुङै बायदि मोनदों आरो। दा अब्ला साननानै जाय बर' बिमाखौ बै गामिया जे लांनानै गुबुन सेंग्राजों हाबा होबाय, बैनि गामबुराफोर गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मानो सानासै बे हिन्जावा सासे जोंनि हारिनिनो बिर जोहोलावनिसो बिसि, बियो हारिनि खामानि मावनानै हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनानै दिनै जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। बे सानसेब्लाबो उदां अख्राङाव फैगोन बा हारियाव माबा मोनसेब्लाबो गोजोननाय फैगोन, बे सानसेब्लाबो गबोगोन होननानै बैफोरखौ सानालासिनो बिसोरो माने हरखाबै बेफोरबायदि हाबा होनानै दिनै बै गान्दा सारनि न'खरखौ जाय इसिबां बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दिनै न'आव फैबाय, बे समाव माने इसिबां गेदेर दुखु होखो। दा बेफोर माने गोबां साननो गोनां आरो। दा लोगोफोर बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायदो। आरो दिनै नोंथांमोना नुगासिनो गासैबो न'खरनि परियालजों लोगोसे बाहाय बाहागिजों लोगोसे फिसाजो फिसाला आरो बिनि फिसाय बिहाव बिखुनजो आरो गामिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ जाय बर' बिमाया गावनि गथ' गथाय न'खरखौ सिफायनानै माने गुबुनजों हाबा जाहैबाय, बेलेगजों थांबाय, बेखौ फैफिनो दिनैसिमबो नेनानै दङ, दिनैसिमबो बोजबना लागोन। बे हाबा जादोंब्लाबो बे फैफिनोब्ला, बे गनायोब्ला, बे गोरोबोब्ला दिनैसिमबो माने बोजबनानै लागोन होननानै बेसेबां गोथार गोसोजों दिनै गाबखांदों आरो खावलायदों, हांख्रायदों। दा अब्ला साननानै नायदो बेसेबां गेदेर बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो बेनिफ्राय देरसिन हारिनि खामानि मावनानै बेसेबां दुखुआव दिनै गावनि जिउखौ माने खोलैना लानो गोनां जादों सासे बर'नि बिर जोहोलाव। बेफोर माने गोबां साननो गोनां आरो बाथ्राया। दा लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायदो लोगोफोर। दा उननि नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। टाटा बाय बाय, जै बर' हारिनि।